सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरावबाय सय माजियाव भगबाननाय महर लानाय सोनाफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फरायजोबजासे दाम जाबाय हानायावनो इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामो नोङो अबाव दङ सानै मानसियानो गरायावसो दं आरोना बोरो रेडि जाबाय रेडि जाबाय दे ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना दसे सम बारा गोबाव नङा जेथिं खालि लामा बिथिंजाय एसे साखावनानै फैनोसै एथ' गोबाव जाबाय आङो कन्टिनिउ दांनो सानदों साइकेलखौ दा मा जायो नायलांबाय दे बिदिब्ला आं बेजों लोगोसे नोंथांमोनजों रेइन ब्लग्सआव मा शेयार खालामलांनो हायो एसे साखावलांगोनसै फैयै ओरै खालि मोननायखाय एसे दिमोलगाव फारसे फैबाय थारमाने दाख्लै बिफाया बेजों फैबाय थादोंमोन नालाय ओइथिं थां होनना बुंनायखाय जोंबो बिदिनो ओंखारबोबाय आरोना लामायालाय आरो मा अबेबा भिर जायो अबेबा खालि जायो स्रां एसे मेंगुलायबायहाय सर'बा एसे दावखोखाय ओइ नोंखौ देखाया बिमा फिसाजो सानैजों रायलाय आरोना बिदिया टिउसनावसो टिउसननिफ्राय सहैफिननायनि सिगाङावनो जोंबो घुरिनानै थांफिनगोन आरोना मालायना बास्केटाव मा थायो ओमफ्राय जोंना बास्केटाव नै दाउ मासेखौबो लाफालायबावनांगौ जाहैदों फैयै ब्रह्म बाबा टेक्न' स्कुलखौ मोनफैलायबाय कयेक दिन फैयावनो जा सोलायोना जायगाफ्रा आयौ र' ओरै मेन सर'जों थाङालाबासिनो ओरै स्ट्रबेरि मोनग्राथिं एसे ओंखारलांनि र' ओरै इनिफ्राय अम होनहरदो आयै आं फिसाया अम बाबाखौ अम होनोहाय दे सरा दे अम होनहरदो दे अम होनानै फै थाला मारिनायसो आयै फिसा फैदो आंबो अम होनखाबायथ' फैदो अम होनखाबाय फैदो बै आमोलाव एबाकासा मा होनो ब्रह्म बाबायाव लानायावनो देन ओरै फैबाय थानाय जायोमोन ना बेयाव दिंखियाबो खाब्रुंलायनाया खनसे माना मुनिबो खालायलायनाया फैया गोबाव जाथारबायहाय गोलोम फुरलायबायहाय साइकेल साखावनाया है बाबाजों थांनो नोंना खालि गोदाव सोराव दिंखियालाय दाबो खाबा मोनगौमोन नै दंसोगारो बाबानि थाङाहाय सना बाबाखौना जोङो दोनहैनानै फैखांखाबाय बाबाया सौहैयाखैनो दानो बाबानि थांनो होनबा बोरै जालायखो लामा फिसाजोंनो थान्दा थाजिम ओंखारबोबाय जोङो एसे गोलोमस्रोलायनायबाबो नै र' नैबे सिसि ब्लक्सआ अबेसिमथाय नायनि स्ट्रबेरिनि समाव बिथिंथन स्ट्रबेरि बागानबो ओइथिंथन हमथादे सना आंनाव गिदिंबायहाय थांला बारा खना खनलासिम बिमा फिसा सानैल' एसे बोरैबाबो मोनलायलाङो आरोना वाव मालाबा दिंखियाखौ लांफैगारनांगोनहाय ओमफ्राय नै बिस्रा गायनायाथ' गायदों माइनि अबस्था गैया आरोना हाग्रासो नै हाग्रा अना खाना दैनि आंखालावनो बिदि जानाय बायदि मोनबाय आं सेस हाग्रा गोजा नै मा जागोन बियो ओरैनो लस गायनाय जाबाय बोथोरा एबार जाबादि होदों अना खाना माइखौ नायबानो बोरैबा मोनखायो नै सेस हाग्रा गोजा बियो नै हाग्रा गोजा सेस सहैबाय सुनाफोर जोङो लामा ससे ओमफ्राय गाहाबो जा थाबायनोसो हाहाकार आरोना साइकेलखौ नारनानैसो फैनांबाय ससे आरो आरोना आदाराबो ओमफ्राय लुंगासो लानानै फैबाय सकास माबा माबि बोरो जाबायबो नामा जाबायबो भगबान होनबायसो न'निफ्रायनो ओंखारबाय होनबाथाय गारखादो आरोना ओरै थांबा ओरैबो दखान ओरै थांबा ओरै दखान जेरैबो दखानबालाय आरो माथो सिन्था आइसोर ओमफ्राय सिदा सिदि अखानायैसो फैलायबाय जोंना ब्लगसआ आरोना बिमा फिसा रेडि जानानैहाय बोरो जोसा मैयानियानो बिमायाबो सफैनायनिफ्राय बेखौनो गानग्लिबाय थायो आरोना सुयोबो दसेनो रानोबो आरो थ्रोब सोबफिनो आरोना गाननो होननानै बायखादों नालाय गरम दिनाव ओंखायनो गानसिन गानगोन थ' सोनाफोरजों टारगेटआव थांसै टारगेटआ एसे इम्परटेन्टआनो सौहैया नोंथांमोनजों मा शेयार खालामनो हायो मा शेयार खालामनाया थ' दानानि गाननानै लाखाबाय नै बिराद गरम हावथार थ' येस फाइनालि सौहैबाय जों टारगेटआव आरोना डिरेक्टर अफिसावहाय सनाफोर डिरेक्टर अफिसा क'क्राझार डिरेक्टर अफिस थ' हाबाफारिफ्रा जाफुङो ना जाफुङा आया मालायनिखौ खानाङाहाय सना थ' जा गरम फै थारमाने सनाफोर दाखालै जोंहा सासे बिजावजालिया दालाय बेबि मोनदों होनाखैमोन आङो
थ' बेनिनो बार्थ सार्टिफिकेट आं लांनो फैदों आरोना दाना ओमफ्राय आंनि आखायाव जेबो लेखा गैयाना डिस्चार्ज लेखाखौथ' बिथारगोन आं दासो गोसोखांबाय दा फटकफोरजों जागोन ना जायाथाय सोंनाय नायनोसै र' मोनासै आरोना सोनाफोर आङो मा होनना बुंनो मालाय बे डिस्चार्जआव हरनाय लेखाखौ नांथारगौनो रिसिप्टखौहाय माबा फटकजों जाया होनबायबा माथो होनबावनो आंलाय सोंबाय बायदोंमोन बख'नानै दोनसिगौमोन आरो आङो मालाबा सोरबा थांबा हरफासिगौमोन बा मालाबा आंनो थांबा लांफासिगौमोन बा बेफोरबायदिमोन आरोना मा खालामनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनाया दाखालि IVFनि थ्रुयै मोननाय जोंहा दंमोन ना सासे राजा थ' बेनिनोमोन आरोना दा उफाय गैया मोनाखिसै आङो दा गावसोर लांफैयो ना मायो दै लोंनो दै लोंदो नो थांसै मा थांसै ओमफ्राय आंना फिसाजोआ सिङाव थान्दा आखायजा ओंखारबोनो बालायदोंमोन आरोना मानो फैदों मा खालामनो सेस डिटेल्स नांजोबगौ गावनो मा खालामनो मानो फैदों सोरखौ नेदों बेखौ सोंजोबो आरोना अयथासारखा ओइ नोंखौनो सेस खालामना नोंनि नामखौ सोलायनो थांनो आं दा नोंनि नामखौ सोलायनो थांनो थाङानो दे थ' थांसै सोलायनो सोलाया आगै फिसानि लेखा लांफैदोंमोनलै मा मोनासै आगै फिसानि लेखा लांफैदोंमोन दाख्लै जों नायहैनाया ओइयाव हस्पिटालाव लालेपारायाव थांबायना आगैया बेनि लेखा फिसा लांफैदोंमोन मोनाखिसै मा दे थ' दादि लांफैसिगोन मालाय मालाबा फैबाय नालाय फैबाय हाफेल लेप्सि फारसे थांनो हागौमोन गरमनि जुनैनो आवगायलांनो गोसो गैला आङो नांला आंनो फेलेप्सि बे सिमाखौलाय मा नायहैबाय थानो सोर नारथ्रोदनो आंनि बे हा सिमा फेलेप्सिखौलाय डाइरेक्ट ओमफ्राय बाजाराव एसे हाबबाय जोङो हाबाब बेखौ मानो लाखो नों माव सल्ल' ना दाखालि गोदान लांनाय लोगो लोगो मजबुत गोरा मगासो बायबाय आरोना जोंना अयनायनो दा नै बेखौनो लाफैफिनबावबाय आङो ओमफ्राय एकदम बिदि फाथिया जिफ्लंजोब्बाय आरोना आंना ओमफ्राय बनानै ओंखाम जानाय मा जानाय नांगौना ओंखायनो लाबाय आं फैदो 150 थाखा लाथारबाय ओमफ्राय खेमसेनो बाजार गिदिरावनो नै सामब्रामखौ सेरसे लांखानोसै आलु एसे लांखानोसै बारे बेसेबां बायनो सामब्रामफोरखौलाय गाज्रि जास्लाबखायाना फैनानै फोदार आरोना आं फिसाया मानो सौफैबाय जोङो दे जिराय दे आं ओंखाम होगोन नै बेयाव जिरायनो जादो सना नै गोदानाव बेयाव जिरायनो जानोसै ना ओइ उन्दुनो थाखाय लाबोआखै आं एबारना ओंखामखौ बेयावल' खोलैनो मोनगोन बेलेगाव खोलैनो मोना दे बख'दो मा बख'दो जेबो गैया सुनाफोर आङो बिदि बाजार लुंगालुंगि लायनो थाखाय थांखायाखैमोन बेनो सिम्पोलसा आयौ नै ओमफ्राय मा होनो मिनिथावथाव आरोना दावदैखौ खाबाय थानायावनो दखानदारा खाबाय थादोंमोन फिसाजोआ ओमफ्राय दखानदार दावदैखौ खनसे थुल थुब खोलैनानै बायबाय आरोना ओमफ्राय आङो जोंनिखौ लाखिदो होननानैहाय नै दैसे बख'नानै बेखौ लाखिनो होबोबाय आङो बेस्रा बियाखैमोन बुंनो हाया मानो हाया लस जायोना बिसोरबो जोंनि दुस्थ'आसो खोलैदों नुवा नुस्लाबा खननानै आरोना ओमफ्राय नै सुगारखौहाय दोनखुमानांगौ थेमायावथ' सोनो हाखाला प्लास्टिक गोसोमाव दोनखुमानांगौ ना नुबावबायसो दानि आयंनिसो होननानै थगायदों दा मा होनबावनो आरो इनकुवारि खालामबाय थासिगोन जाबाय बेनोल' ओमफ्राय नैबे डास्टबिननि प्लास्टिकसो आरोना गैला ओमफ्राय ओंखाम जाथानसैलायनो बग्रा गोदान लाबोनाय लोगो लोगो ओंखामाबो सोनाफोर बेनो सिम्पोल सा ओंखाम दालि फोमोनलांखादों ओमफ्राय पटलाबो मैया जाखानाय एसे दङमोन नै बेनोल' आरोना ओंख्रियानो बेनोल'थार दावदै दङ रुबाय जाबायसै सासे सुबुंखौ सिबिखांनानैसो एबार आंबो थुनसै आरोना बाहेरावबो जेबो जाबाखैना ओंखायनो बोरैबा जाबोदों आरोना उदैयाबो लिउ मोनगासिनो दङ ओमफ्राय मोजां बुस्थुफोरथ' दङमोन जाथाव लाबोथाव खिन्थु एसे बासिनानै जाफिनसै साननानै आङो लाबोआसै आरोना जाग्राफोरबो जेबो बिदि लानानै फैयाखै आङो बेनिफ्राय अमा बेदराबो आंखौनो मेग' नाहरबाय थादोंमोन आरोना थेवबो आं इगनर बानायनानै फैबाय सोनाफोर जाथ'ला होननानै जाजानांगौ बिराद जाबाय होननानै आरोना दा ओमफ्राय आङो ब्लग्सखौबो दोनथ'नोसै गुसुं बेखिनिखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय मैया ससे दिनैनि ससे आरोना राजा फिसानि बार्थ सार्टिफिकेटखौ मोनबोबालाय मोजां मोनसिगौमोन थांनाय गरमनि ओंखारनाय खामानिखौ जाफुंनाय बायदि मोनसिगौमोन नाथाय मा खालामनो मोनाखिसैबा आरो मोनखायाबो ओमफ्राय नै सोनाबा सासे थांबाय आंनि आखायाव फैफिनजोबलायबाय आरोना गासिबो हाबाफारियानो ओंखाराबा गलालाय एबारना जाखिनि एसे टाइम दङमोन लाबोलाय बेखौ लाबोफा आरि होननानै एसे मोजां आजादि रुम सिङाव थोन थादोंमोन दा इदि गैला
हजोंनिफ्राय बे डिरेक्टर अफिसाव थांनायखौबो बिथांखौनो बुंहरग्रोदोंमोन जिदिना बिथाङा गुवाहाटियाव थांदों ओमफ्राय समाय गैलाना गुवाहाटियाव थांबाय आरो अखानायै थांबाय ओमफ्रायसो आंखौ बुंनाय जादों आरोना ओमफ्राय आंबो बुंनाय लोगो लोगो थांबाय आङो न'निनो मानसि साननानैहाय दा मोनासैबा दसेनाफोर जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच